गिबि रायजो जानानै थांगोन 2 नं सोनाबपुर गामियाव जोंहा एनला आरो नादला होननाया बिदा फंबाय नादलानि फिसाला जोबथा गदाय फिसालानि जोबथा हाबा फिसालामोन बिथाङा दा मोजां आरो गाज्रिनि गेजेराव जानाय लोंनायखौ लाहार फाहार खालामनानै रायजो राजाफ्रा मदद होनानै खुरनानै होदों गासिबो आलो गोजोनै जाहाथे जायै लोङै थाङो रावबो जाहाथे जायालाबानो लोङालाबानो थाङा बेनि थाखाय बुरै खावलायनाय थाबाय गोजोनथों जोबथा हाबा रायजो राजानि थांबाय आरोबाव बे बोहैथि मानिबो बोहैथि अफिसियेलनि चेनेलाव बयबो फैनानै मदद होनानै जाहाथे बयबो मदद होयो सारप्राइज खालामो आं बिनि थाखाय गुरै खावलायनाय थाबाय गोजोनथों
दालाय ए बर'नि दालाय काबार जागोन नोंनिफ्राय मोजां नुदों दे दालाय काबार फिसालानि हाबा फैखादो सोर फैयो नै जालांदो आरोखि मोजांबाबो गाज्रिबाबो खादो बयबो जाफैलायदो गथ'खौ नांगौ